लोगोफोर तिनताला मावदो इखो लोंबाथाय मा जायो होनदो मानसिया फाग्ला जायो जि गोजोंखा एक नाम्बार इयो 2 नाम्बार 3 नाम्बार लोगोफोर गंथाम जासिगोन दासो गबाय दं जाथ'वाखैनो बोरै बोरै गयो लोगोफोर नै नों खावलायनोसै दायो ओमफ्राय आरो मा बागान बा बियारनि बागान दा बियार पियास होजोबदो इयाव एसेल' बियार लोङो लोगोफोर मदा पिसो गोजा बिराद मदा पिखा पियास होजोबदो बेजों आरो मैगं लाफा ओइ मुलाया खामानि गैला लोगोफोर पात्रा लोगोफोर